मालिकालाय खैजनहाय बेवलाय लोगोफोर आङो बेखौ मावना लाग्रोनि 250 मोनबाय आरो खतका हले 56 256 मावनायखौनो शेयार खालामबाय माबाबायना बिदि नङा आं अबाव थांनै आङो 500 टाकानि हादों लोगोफोर सोनो आङो दिनै हाय लोगोफोर खुलुमलायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअआव आंनि भिडिअखौ जाय जाय नायनो मोजां मोनो अननानै नायलांबाय थादो सनाफोर आङो नोंसोरनो मा देखायनो हायो दिनै एसे आङो मा मावो नोंथांमोननो देखायलायनोसै लोगोफोर आङो मा मावनानै थायो मा खालामो आं नोंसोरनो बेखौ एसे शेयार खालामनोसै लोगोफोर ओमफ्राय जाय जाय नायनो मोजां मोनो जाय जाय नायनो आंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनो लोगोफोर नायलांबाय थादो आङो गोबाङैनो आसा खालामबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ फुरा नायगोन होननानै दानला दानलि नायनो नाङा लोगोफोर आङो दिनै आङो हाजिरा मावनो थांनो नागिरदों लोगोफोर आंनि हाजिरा मावनाया मा खामानि आङो नोंथांमोननो आङो एसे शेयार खालामनोसै आङो दा नै आंनि न'आवनो थानानै आं नोंसोरखौ बराय हरबाय लोगोफोर जोंहानि न'आ नै बिनो आरोना लोगोफोर जोंहानि न'आ मालायफोरनि बायदि मोजां दा बुंसै आरो मालायजों थाबथा होनानै लाब गैया ना लोगोफोर आंनाबो खुगाया मा ओंखारलाङोथाय मिथिया आरोना जिखिनि जाखोना बाद होदो लोगोफोर आङो नोंसोरनो मा देखायनो हायो मा इन्टारेस्टिं खालामनो हायो मा शेयार खालामनो हायो आङो नोंथांमोननो फारियै खोन्थालांगोन दै सनाफोर मोजाङै गोसो होनानै नायदो बिबाजैखौ अननानै एसे सापर्ट खालामदो नायलांबाय थादोलाय सनाफोर आं देखायलांनोसै नोमबाजैया दिनै आङो हाजिरा मावनो थांनोसै सनाफोर दाथ' दैलां फैलायबायना नैबे बिथाङा न'आव जिरायला हाजिरा थांबाय थासिगोन दे सनाफोर नायलांबाय थादो थांबाय थानोसै ओमफ्राय नै इखौ लाखाबाय आरोना नै लोगोफोर नै बेखौ लाखाबाय जाहाथे आं खामानि मावबा रावबो हमग्रा गैया नालाय नै बेखौ आङो लगायनायसै दाम खमि बारा नङा नै दाम खमि जों गैयै मानसियालाय मा लानो हानो ना सनाफोर दाम खमबाबो जायो नै जों खर' खानोसै ओमफ्राय थांसै दे लोगोफोर नायलांबाय थादो बाय बाय दे न' बाय बाय नै बाय बाय मालाय नै हाबायानो आंहासो गैया दाबो नै थुल लाना फैखादों बारिले दिखुन खैथा आरो बारिले नोंहा 10था आंथ' हागोन ना हायाथाय आंथ' हागोन ना हायाथाय होनदों किय इफाले जाबि नैयावनो दोनगोन आरोना गय जावायगोन गय र' खारै हासार इयो मालाय इसोरा हाबायानो आंहा गैया बाला दाबो जाबखानोसै आं खामलायखौ थैबाय आं मालायना हाबायानो नै उन जाना दंथ' आरो दा गैया उन जाना दंथायले आंहा गैया दाबो मालाय हाबायानो दा लांबाय करिले माबा होगौ गेलेबाय करिबो लांबाय गुलिबायफोरबो लांबाय करिले रानो टेक्साइसो नङा माबा बायदि नङा नै बे साफात बायदि नङा नै बे गयनिसो नालाय होमबाबो इनि सिङाव हाबजोब नागिरो आरो हाया बले दुइ टका थाइनै जाबाय आंना सोरबा नारसोन होयो सोरबा नारसोन होआ मालिकालाय खैजनहाय बेवलाय
Malika berapa bulan dah? Lagu per, sensasi ni kelana. Kamera tu tungkan hari kuda. Kita tu dengar. Oh, nars apa le beri jangan dile. Nars nang gini yo. Nars kursi kami hele. Halale ubo. Nijat tu deh. Ore. Deh, ha. Uma betul sana kau lagu per, uma betul. Oh, uma betul sana kau. Oh, uma betul itu kartu warna. Iya, politik, uma betul siapa? Uma betul tu, uma betul tu. Pas kita kabian ni, angmun balus ni, sabta. Ada apa thapon nang ya, pon lah pon nang. Hala pui bima, lai saya kan naik tu. Ni sih yang suka naik tu. Bangalore jam ya rumah. Video lo. Kau tu dah asyik dehun. Kang korang. Saya mau tahu tu ya. Ya. Hajira maunanai jana lazina. Kaunanai jana selazina go. Ajikali juga. Hajira sakuriya pun hajira suka. Kon baba sakren pura malai no kai level pura. Oh. Sajai sakren maunai ni hindaupurku thanglai erna nahile. Bise azadi malai bise bahaduri. Level. Bise ekta swali bhal na paina bahut swali bhal. Sakren lo kita. Mone. Kita itu yang nagawo. Oh boy. Itu tak ada bhal hai na. Dudun khalas dibo itu kota lo jabo. Pesa lari di dibo bas. Kenada lagu per kenada. Kan tu virus sana go. Virus sana saja. iPhone dah ada apa virus sana bas. Oh, virus nak mau viral. Virus. Oh. Viral जानो बासो मादि मोनलाय मेथाइया माबा फेमास जानो गोसोबा भाइराल जानो माबाथो एक्टर जानो गोसोबा बोरै मोनलाय गोसोआव गैयाहाय गानखौबो माबादिमोन लोगोफोर जोङो सोनानै लाग्रोनि ओमफ्राय दा रायलायबावगोन नोंसोरजों गोबां रायलायगोन आरो आं मा शेयार खालामनो हायो शेयार खालामबाय थागोन लोगोफोर आङो बेखौ मावना लाग्रोनि आङो दिनै सानसे लोगोफोर हाजिरा मावगोन दे हाजिरा फैसाखौ बेसेबां मोनो खोन्थागोन आं दा ओरै साननानै नोंसोरनो जि मोजां मथनि दोननोसै र' रिखायालाय हाजिरा मावनायखौ नुवाखै नोङो बेबोथ' फैसानिसो सोदोंलाय ना আজিকালি হাজিৰা কৰিলে খাব নাপায় হাজিৰা কৰিব লাগে আজিকালি মোটা মাত্ৰটো খাই থাকিলে নহয় নাই Oh, আজিকালি সব সমান মোটা মাইকী সেইকাৰণে তো মোদিয়ে কৈছে মাইকী মানুহবিলাকে ভাত খাব চাউল দে মোটা মানুহবিলাক নাখাব মোটা মানুহবিলাক ভাত নাখায় আৰু না সব মাইকী কেইটা ভাত খাব ন এতিয়া ভোট পাবৰ কাৰণে গ্ৰুপবিলাকক 10,000 দিন কৈছে তো এইটো ভোট নিদিলে আকৌ সিহঁতে নিদিব এতিয়া আঁঠু গড়াই পেলাই কৈছে মোক ভোট দিবি দিছে নাই लोगोफोर सुखांबाय नै
प्लास्टिकआ गैला जेनबाय जोंजों ओमफ्राय नै आं साननोसै आंनिखौ देखायलाय बे बांसिन हाबाय बांसिन फैसा मोनसिगोन इयो बिदि सानबा आन्दायोना बे समान दोननाय नङा नालाय बिदि खालामनांगोन आंबो Yes, Sima, hey, 100. Yes, Sima, hey, मेरा 100 हो रहा है उधर भी होगा 100 रुपया अरे आज का माले माल आधा बेलायाव 250 लोगोफोर आंना 250 मोनबाय आरो कत टाका हले 300 हो गेले होय क्या 250 जाबाय लोगोफोर आरो आंना दा 12टायाव 250 एनिफ्राय दा आरो दा एकटा मा बेसे जाखो टाइमा 12टा ग्रोब जाबाय ओमफ्राय एकटानिफ्राय सोनोसै आरो 250 500 टाका लोगोफोर आस माले माल होगा मेरा ब्लग बानायाव जासिगोन औ नुदों हाजिरा मावबा बेसे फैसा मोनो हाजिरा नांगौबा लांफै आंखौ सोरनोबाफोर नांगौबा गोगोम सोना होगोन सोना आंनि ना जाखो नोङो 256 आंना 250 इना बारा बालाय बारा हाथारो फिसा गोनांबाबो नुदों फिसा गोनांबाबो नुदों सोरबा सिगांनिफ्रायनो मावनाय 7टानिफ्रायनो फिसा गोनांबाबो ना हलाय हाखायो मालाय नै इसोरा ओमफ्राय बैबो आरोना ओइबायदि 91 92 93 94 95 96 97 98 99 100 100 हो गया 1 2 3 4 जाबाय लोगोफोर छुट्टी जासिगोन गोमादोंमोन इयो हा गनिबा लय गैसेले सागै न'आव मोनफैलायबाय हाजिरा मावनो थांनाया आं हाथाया बिराद गय जादोंमोन आङो ओमफ्राय नै औवाखौ दाना लाबोफाबाय ओमफ्राय आरो हाथाय फुफैबाय आरोना बिराद गय जायोना आङो लोगोफोरा एखेबारे सालाया रोजा जाजोबलायबाय आरोना अयथासार गय जायो लोगोफोर आङो मा होनबावनो आरो जाला अबस्था गैला हाथाया आङो एसे खालामबाय आरोना नोंसोरो नायनो मोजां मोनदोंना मोनाखै आं मिथिला आं मा मावनानै थायो आङो मा खालामो आं नोंसोरनो एसे शेयार खालामदों आरोना लोगोफोर आङो हाजिरा मावनाय मानायखौ आङो शेयार खालामबाय नोंथांमोना साननो नाङा जे हाजिरा मावनायखौनो शेयार खालामबाय माबाबायना बिदि नङा आं अबाव थाङो आं अबाव थायो बेखौ आङो शेयार खालामनाय आरोना लोगोफोर ओरैजाय लोगोफोर नै दुगै लोबै फैसाखौ लानानै फैबाय नै हाजिरानि फैसाया दिनैना 500 टाका लोगोफोर माबामोन आरोना मोनसेयाव मोनसे प्लास्टिकआव माबामोन मा होनो थाइसेमोन आरोना लोगोफोर मोनसे प्लास्टिकआव थाइसे टाका ओमफ्राय नै आङो 500 टाकानि हादों लोगोफोर सोनो आङो दिनै लाक्की लोगोफोर आङो दिनै नै ये लोगोफोर नै नायदो आङो दिनै 500 टाका मोनदों लोगोफोर आङो आधा बेलाल'सो आधा बेला माने 2टासिम जादों आरोना लोगोफोर नै 500 टाका मोनबाय आं लोगोफोर आंहा नैबेखौ मबाइल रिचार्ज सोगोन लोगोफोर आङो नोंसोरनो आङो भिडिअ खालामो नालाय लोगोफोर ओमफ्रायो आङो नोंसोरनो देखायनो शेयार खालामनो ओमफ्राय नै आं बे 500 टाकाखौ आङो रिचार्ज सोगोन लोगोफोर आङो थाइसेबो जाया दै आङो रिचार्जखौनो सोगोन लोगोफोर नायदो नै आङो 500 टाका मोनबाय आरोना लोगोफोर जाबाय लोगोफोर सानसेनि थाखाय ओमफ्राय बिराद खुसि आरोना लोगोफोर आङो गैयै मानसिनि खोथा 500 टाका मोनबानो बिराद खुसि आरोना लोगोफोर आङो नायदो